खुलुमबाय जतननो आंनि बोरै आंनि बुंखा ललित कलय आंनि बारा बैसोनि बारा आंनि बोरै आनो खारै कलाङै थाङै आंनि बोसानो जाखारै कलाङै थांनो बागै अनेक आंनि बोसानो बागै जालानाङै दंखा आबोनि बागै आं जतन नाय दंदि आनो किसा ओ बुरि जे दं जे जागा दं माने बेंगालुरु एरिया नाय सरि होनो दं होननाय खोनाका खोनामान परे बानो कल रख्लायमान परे ताबन गासा लाबाय फुन सेक्सन जागै दं पाराराव फाइनो मुजागै दं फ्लाइट टिकेट अतानि रिदिने आनो साहिनो बुसा लाकरि सानिक्लाय आबेनि सानि दं गांगा आंबो फायरावनो किति जागा फ्लाइट टिकेट दं फ्लाइयांगै दं तम जत बो सानिया जमातियानो नुखांग्लाय आनो किसा सुबा सुबि फैगेरादि अच्छा ओ चलानो मुंखे चलानो बहुत चलाबाय थां नों साइदमान मान सब बहुत चलाबाय चलानो मुंखा अजित कलय बियां नामा करबुक ताकुमपारि बफोराव थांबाय नायनो बोरै मार्च 4 तारिख अच्छा नों थानाराव एफआईआर जाखायखा थानाराव एफआईआर खालायखा थानानि बराव कुनु एक्शन खालाया अच्छा नों ताबो माने बम हाइवान सकनि नों बखाव नों बनो तैसे फिरक नाना मुचंगो फिरावैनो हाना आं फिरावैनो हाना मुसु आंनि बोसाबाय आंनि बिहि बोसाबाय कान आं तंना मुसुखो तमांका आंनि बोसानो बहायनो आं साइसं कालाङै थंया आं ताङै जाना नाङो बनो आं कालाङै थांगांगा आंनि बोसानो सोबा नायनायबा आगेरावल नों साइमे दा माने कक सालाय तंवा ना चलाबाय कक सालाय मा तो तंग नुगो हायफान माने आं बरना हायनो फ्रेन्डलि हिसाबै तंखना आबेरानि संता वानसुता थांवानि यागोल नों बाय कक द साकाबो कौ सामान परे बानो फाइने रखनि तो फाइने र हाय इरेन्सौ साफा नंबो कुनु नगो फेरावनानि ताबो फुन र माता या हाय र उं तंता थांबरले नों सिरि गया दा थांपुजा आं सिरि गया ताम है नगो कुनु साइज थां मुसस साइ थाया आं आन बकरा सुजुग सनारा तनेरि क्या अमरपुर कासको तनेरि माने बिसिङाव आनि बिसङ अहाय बायका थांगा अमरपुरा आनि बसानात लाङै थांजानि फ्लिपकार्ट नि मानि कैसे बनि ड्रेस वादारि मानि सबायका बाय उनका निनि मानि सगै तंगिका निनि मानि थाङै तंखा फ्लिपकार्ट नि मानि रेना नाय तंखा बाय लामाव जैरा थाङै नायका थाङै नायमान परा ड्रेस आप खलायै जुता मोजा कावै सुटुट कानै पारसा खारि थांगा पिसङ रे नाइटु रेफ्रेग रखा रेफ्रेगना मासे पिसङ बरफ बरसुगा बायके रेफ्रेग नारगे मानायबा नारगे माया अच्छा बरनि बुंखा तामा बरनि मुंखा सान्दिया जमातिया अच्छा पाराखे बरनि पारांक्लाय आनि बकरा दुइ संसार आनि बकरा जुगुंगा बरमा सरावो आनि बकरानि का कासको आदि पारानि नंनि दिनि बकरा जुग हेंले कक सारकेन मनो नाहाना नि बा बरतो हामाय थानारो थाङै जुक्ति पत्र खे थानारो थाङै एफआईआर खाइफिनाय तैसे कतर खे हाम हायरक वान समरक तु तंनि वान समन तंगा आनि बकरा भाइनो अमरपुरा अलरेडी अबायकेन रिजा एफआईआर थांमान लगे लगे रिजा दैमान परे बरो भाइनो अमरपुर बरो पीएस नि बरो भाइनो कुनु एक्शन खलाया कुनु रिपोर्टिंग खलाया मिशनरी बुक खलाया कुनु बखराया अमाइता निन मुंखे ललित कलय